बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो साबायखर होदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेल जानानै फोरबो जिसुनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव दासिम साफ्रोमबो मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। आं दिनै नोंथांमोनजों मोनसे बिसयनि सायाव सावरायनो होननानै सानदों, जाय बिसयानाखि जोंनि न'खरफ्राव, जोंनि गामिफ्राव, जोंनि हादराव दिनै जाफ्लायगासिनो दङ ना, जोंनि बिसेसके जोंनि न'खराव बेयो गोनांथार आरोना। बे बिसयानो जाहैबाय जों दिनैहाय इसोरा जोंखौ मानसि हिसाबै बयनिख्रुइ श्रेष्ठ गियानिसिन गुनिसिन सोरजिदोंब्लाबो जों दिनै संसाराव गावजों गाव बुलायनाय नांलायनाय नै बेयो जोंनि सायाव जोबनो थाङाखै। जोंनि न'खराव जों जेब्ला नायोना, जोंनि बिमा बिफाजों जों नांलायो, जोंनि बिसि बिसायजों जों नांलायो, जोंनि गथ'फोरजों जों नांलायो, नाथाय नै बेयो मानिफ्राय फैदों जों बेखौ एसे बिजिरनानै नायो। आरो जों जेब्ला बेबायदि रागायाव सफैयोना, जों बेबायदि नांलायनायसिमाव सफैयो, अब्ला बेखौ जों माबोरैहाय दबथायनो हायो, माबोरै दमन खालामनानै लाखिनो हायो, बा जोंनि न'खराव गोजोननायखौ खौसेथिखौ जों माबोरै लाबोफिननो हायो, नैबेनि बिसयै जों दिनैहाय नायनि ना। जों मानसि जानायखाय नंगौ जोङो दिनैहाय राग जोङोब्ला जों हमथानो हायाना, जोङो नांलायो। नाथाय जों जेब्ला साननानै नायगोन, जों जुदि गियानि मानसिब्ला, जों जुदि साननो गोरों मानसिब्ला, जाय बाथ्राखौ जों नांलायनायनि गेजेरजों अब्रालायदों, नैबे खोथाखौ जों लासै अननायजों बुङोब्लाबो जोङो गनायनानै लाहोनो हायो। नाथाय जोंनि मानसिया ओरैबायदि गावखौहाय देरगानो, देरसिन दिन्थिनो आरो देरहासारनो लुबैनाया नैबे मोनसे गाज्रि मानसिनि आखु। बेनिखायनो जोंनि न'खरफ्राव जोङो दिनैहाय नांलायनायखौ जों नुनो मोनो ना। नाथाय बाइबेल सिरिया जोंनो बे नांलायग्रा मानसिखौ माजों रुजुदों जों दिनैहाय नायनि। जों दिनै नायनि उपदेशगिरिनि 7 बालाबनि 9 बेयाव बेबायदि लिरनाय दङ, नोङो गावनि रागखौ हमथा होनना बुंदों। राग जोंनाया मुर्खफोरनिसो खामानि। जों जेब्ला राग जोङो, नै बेखौ राग जोंग्रा मानसिखौ बाइबेला दिनैहाय मुर्खफोरजों रुजुदों। माने साननो रोङि, इसोरा दिनै जोंखौ साननो हाग्रा गियानि सोरजिदोंब्लाबो जों दिनै इसोरनि बाथ्राखौ बावगारनानै जों मुर्ख सैताननि खामानि, बे जायनाखि बुलायनाय नांलायनाय गाज्रि खामानि, जों बेयावहाय जों गावखौ गफबनानै थायो। बेनिखायनो बाइबेल सिरिया जोंखौ बुंदोंना, जों जुदि इसोरनि बे होनाय बोरखौ जों नाजावनानै लानो हायाखैब्ला, बे अननायनि आशीर्बादखौ जों जुदि नाजावनानै लानो हायाखैब्ला, अब्ला जों नांलायनाय फारसे थांगोन ना। जोंनि जिबनाव नैबे नांलायनायनि गेजेरजों गोबांथार समस्या जोंनि न'खराव लाबोगोन। जों गोजोननाय गैयै जागोन, सान्थि गैया जागोन, गावजों गाव बोराबलायनाया थाबाय थागोन, अननाया गैया जालांगोन ना। नोंनि नांगौ समाव जों सहाय मोनलायनाय नङा। बेनिखायनो दिनैहाय जों नायनि बे राग जोंनाय समा जायोब्ला, जों मानसि हिसाबै मालाबा समाव जों नंगौ रागा जोंफ्लाङो, नाथाय बेखौ दबथायनायनि थाखाय बाइबेल सिरिया जोंनो मा फोरोंदों जों बेखौ नायनि ना। जेब्ला नोंनि जिबनाव रागा जोंनाया सफैगोन, अब्ला नों मा खालामगोन? बाइबेलनि गेजेरजों जों दिनैहाय नायगोन ना। गिबियावनो जों नायनि दिनैहाय बोसोन बिजाबनि 15 बालाबनि 1 - 5 सिरिसिम जों नायनि दै। बेयाव बेबायदि लिरनाय दङ, गुरैयै बुंफिननाया रागखौ जिमाय होयो, आन्थाय गोरायै बुंनाया फोजोंसिनो होनना बुंदों। जों जेब्ला सासे मानसिया रागा जोंगोन, अब्ला बेनि सायाव जोङो गोरायै बुंफिनाङा होनना बुंदों। जों जुदि गोरायै बुंफिनोब्ला बियो आरोबाव बांसिननि रागा जोंनाया जालांबाय थायो। बेनि सोलायै मा बुलायनाय, बुथारलायनाय गाज्रि खामानिसिम जों थांनो हायो। बेनिखायनो मा बुंदों बेवहाय, जोंखौ गुरैयै बुंफिननाया, सोरबा जुदि रागा जोंदोंब्लाबो, माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्लाबो, बेखौ अननायजों गुरैयै बुङोब्ला नै बेयावहायसो बे रागखौ दबथायनो हायो होनना बुंदों। आन्थाय गोरायै बुंनाया फोजोंसिनो होनना बुंदों। गोरायै जों जुदि आरो बेखौ बुंसिनोब्ला, बे बांसिन रागा जोंगोन आरो बेबायदिनो बारायलांगोन होनना बुंदों। आरो सानफ्रोमबो बेबायदिनो सर' जालांगोन। बेनिफ्राय 2 सिरियाव दङ, गियानि मानसिया जेब्ला बुङो, अब्ला बिसोरनि बुंनायफ्रा लाथावना जायो होनना बुंदों। बेनिखायनो जों दिनैहाय साननानै नाय, नोंथाङा जुदि गियानि होननानै गावखौनो साननानै लादोंब्ला, आंनो रोंखाजोबगौ होननानै साननानै लादोंब्ला, बेबायदि मानसिया बुंनाया लाथावथाव जायो होनना बुंदों। नों जुदि गावखौनो गियानि साननानैबो नों जाम्बानि खामानिखौ मावोब्ला, नों गावखौनो राग दिन्थियोब्ला, नैबेयाव इसोरा नोंनियाव अननायखौ एबा आशीर्बादखौ जों मोननो हानाय नङा। गियानि मानसिया जेब्ला बुङो, अब्ला बिसोरनि बुंनायफ्रा लाथावना जायो होनना बुंदों। बेनिखायनो जों लाथावना बाथ्राफोरखौ जों जेब्लायबो बुंनो नांगोन। आन्थाय मुर्ख मानसिनि खुगायाव उदायथारिफ्रानो ओंखारो ना, नंथारि बाथ्राफ्रासो उदायिफोरनि, मुर्खफोरनि खुगानिफ्राय ओंखारो होननानै जोंखौ बाइबेल सिरिया बुंदों। बेनिखायनो 3 सिरियाव जों जेब्ला नायो, बेयाव बेबायदि मोननो हायो, फोरबोआ जेरावबो नुयो, जोङो मोजां मावब्लाबो नुयो आरो गाज्रि मावब्लाबो नुयो। बेनिखायनो जों जेब्ला रागा जागोन, अब्ला जों इसोरखौ थोंजोङै गोसोखां, इसोरा आंनि बे गाज्रि खामानिखौ नुगासिनो दं। अब्ला नोंथांनि जिबनाव एसेब्लाबो नों साननाय फैगोन, आंखौ इसोरा नुदों, आंनि गाज्रि खामानि मावनायखौ दिनै इसोरा नुदों। अब्ला नोङो बे गाज्रिनिफ्राय गोजानाव थानाय इसोरखौ गोसोखां होनना बुंदों।
अब्ला नोंनि गाज्रि खामानि मावनाया एसेब्लाबो खमायगोन आरो नों साननो हानाय जागोन आरो 4 सिरियाव बेबायदि लिरनाय दं गुरै बाथ्राया जिउआव गोजोननायखौ लाबोयो प्रेज द लर्ड गुरै बाथ्राजों जुदि बुङोब्ला नोंथांनि जिबनाव गोजोननायखौ जायनाखि खोनाग्रा आं गोरोन्थि जाब्लाबो आंखौ अननायजों एसेबां मोजां बुंबाय आं मानिगोन आं दिनैनिफ्राय बेबायदि मावनाय नंला बेबायदि साननाया फैगोन नों जुदि बेखौ राग जोंनानै बुङोब्ला आंनि सायाव बेबायदि माबा मोनसे गोसोआव गाज्रि सानखांनाया फैगोन नोंनि सायाव माबा मोनसे साननाया फैगोन बेनिखायनो जों जुदि अननायजों बेखौ बुङोब्ला नों ओरै खालामनाङामोन बिदिसो खालामनांगोन अननायजों आरो उननि समाव बेबायदि खालामनांला बुङोब्ला बे थारैनो मानिगोन बेनिखायनो अननायजों बुंनाया गुरै बाथ्राया जिउआव गोजोननायखौ लाबोयो नोंनि बाथ्रा गुरै बुंनायखौ खोनानानै बिनि जिबनाव गोजोनगोन आरो बे मोजां फारसे थांगोन आन्थाय गोरा बाथ्राया जिउखौ सै होयो होनना बुंदों जों जुदि गोरा बाथ्रा बुङोब्ला बियो दुखु मोनगोन आरो इयुननि समावहाय बेखौ लानानैनो बिनि जिबनाव नोंखौ दुखु मोननाया फैगोन आरो बेबायदिनो बोराबलायनाया थाबाय थागोन बेनिफ्राय 5 सिरियाव जों जेब्ला नायो बेयाव बेबायदि लिरदोंना जोंखौहाय गेदेरनि बाथ्राफोरखौ मानिनायनि बिमा बिफानि बाथ्राफोरखौ मानिनायखौ लुबैदों दिनैहाय बाइबेल सिरिया जोंखौ अब्लासो जोंखौ गियानि होननानै दिनैहाय जोंखौ सिनायथि होगोन बेनिखायनो मा होनना बुंदों बिफानि फोरोंनायखौ नाजावैया मुर्ख होनना बुंदों जायनाखि बिफानि फोरोंनायखौ बियो लाया मोजां बुंनायखौ बियो लाया बियो मुर्ख होनना बुंदों बिनि फेंनायखौ लानायानो गियानि होननानै बुंदों जों दिनैहाय गावखौ गियानि रोंखाजोबगौ होननानै साननानै लायो नाथाय जों बिमा बिफानि बाथ्राखौ लायाब्ला बेयो गियानि होननानै जोंखौ सिनायथि होआ होनना बुंदों जोङो मुर्ख जोङो गावखौनो जाम्बानि सिनायथि होनाय जागोन बेनिखायनो आं आंनि बिमा आरो बिफाफोरखौ होनना बुंदों जायफोरनाखि बिमा बिफाया गावनि गथ'फोरखौ मोजां बोसोन होनो रोङा बे बिमा बिफायाबो मा सिरियाव गोग्लैगोन मुर्खनि एबा जाम्बानि सिरियाव गोग्लैगोन बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बे समावहाय खावलायदों आंनि बे नायगिरि बिथांमोनखौ आं दिनैहाय खावलायनो सानदों जायफोरनाखि गथ'फोर जायफोरनाखि बिमा बिफाफोर इसोरनि बाथ्रा बायदि इसोरनि हुकुम बायदि जों गावखौ जों जुदि ध्यान खालामोब्ला जों दैदेनलांनो हायोब्ला नोंथांनि जिबनाव आरो नोंथांनि न'खराव माब्लाबाबो बेबायदि नांलायनाया दावराव दावसिया जों फैनाय नङा जों गिबियावनो नों जुदि रागा जायोब्ला नों बेखौ गोसोखां रागाया सोरनि खामानि होनना बुंदों मुर्खफोरनि खामानि जों दहायनो उपदेशगिरिनि 7 बालाब 9 सिरियाव नायदोंना रागा जोंनायालायनो मुर्खफोरनिसो खामानि अब्ला जों दिनैहाय गाव गावखौ मुर्ख होननानै सिनायथि होनो सानदों जानो नङा जों गाव गावखौहाय मोजां गियानि आरो रोंगौथि गोनां होननानै जों सिनायथि होनो सानदोंब्ला जों बिमा बिफानि बोसोनखौ ला इसोरनि बाथ्राखौ जों गोसोखां नोंनि जिउआव अब्लानो जोंनि न'खराव नांलायनाया फैनाय नङा गोजोननाया फैगोन आरो रंजानाया फैगोन आरो जों दहायनो मोनदों गुरैयै बुंफिननाय सोरबाया जुदि रागा जोंदोंब्ला बोराबदोंब्ला नों बेखौ अननायजों गुरैयै बुंनायखौ इसोरा दिनैहाय लुबैदों अब्लासो जों गियानि बायदि जोङो जालांनो हागोन एबा जों गियानि जालांनो हागोन आरो गियानिफोरनि खुगानिफ्राय माब्लाबाबो बेबायदि गाज्रि रावा नांलायनाया राग जोंनाया ओंखारा होनना बुंदों मानोना गियानिफोरनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावा जेब्लाबो गुरै आरो लाथावथाव अब्ला जों दिनैहाय गावखौ सिनायथि होनोब्ला जों गुरै आरो अनग्रा रावजों जों बुंनो नांगोन बेनिफ्राय जों जेब्ला रागा जोङो अब्ला नोङो फोरबोखौ गोसोखां होनना बुंदों फोरबोआ नोंनि गासै मावनायफोरखौ नुयो बेयो जोंखौ नायबाय थायो बेनिखायनो जों जुदि गाज्रि मावोब्ला जोंनि मोननांगौ फिथाइया मा जागोन गाज्रि जों जागोन बेनिखायनो जों जेब्ला थैनानै थांगोन जोंनि मोदोम हिसाबै जों थैनानै थांगोन जोंनि जिउआवहाय जोङो सोरगो रायजोनि आसायाव जों दिनैहाय इसोरखौ नांथाबदों इसोरखौ जों सिबिबाय थादों नाथाय बे नोंनि नांथाबनाय आरो सिबिनाया नों जुदि इसोरनि बाथ्रा बायदि हुकुम बायदि थाङाब्ला जों जुदि नांलायनायाव गाज्रि खामानियाव गफबनानै थायोब्ला जोबनायाव सोरगो रायजोनि सोलाय जों नोरक रायजोआव थांनो नांगोन अनलायग्रा आंनि बिदा फंबायफोर अब्ला बे समावहाय जों गुरै बाथ्रा रायलायनायखौ खोनायोब्ला जोंनि जिबनाव गोजोननायखौ मोनो होनना बुंदों जायनाखि खोनाग्रा बिथांमोननि जिबनावबो गोजोननायखौ मोनो रंजानायखौ मोनो खुसिखौ मोननो हायो अब्ला जों गुबुन सासे मानसिनि खुसिखौ रंजानायखौ आरो गोजोनखौ नुयोब्ला जोंनि जिबनावबो जों गोजोननो हागोन अनलायग्रा आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो बे नायगिरि साफ्रोमखौबो आं बे समाव खावलायदों जों जुदि नांलायनायखौ खमायनोब्ला जों नांलायनायनिफ्राय गोजानाव थानोब्ला जोङो दिनैहाय अनलायनो नांगोन होनना बुंदों ना जोङो मुर्खनि खामानिखौ सिनायथि होआलासिनो इसोरनि गियाननि फिसा आरो अनजाग्रा जानानै जोंनि जिबनाव जों देरहालांनो हागोन दिनैनि हाबाफारिखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय इसोरा जों साफ्रोमजोंबो लोगोसे थानानै आशीर्बाद खालामथों आमेन